गिलासनै गाइखेर बेखौ आं दा हराव लोंगोन निसा मुवानि जायगायाव निसा मुवा लोंनायनि जायगायाव सानफ्रामबो जुदि हराव ओंखाम जाखांनानै बा उन्दुनायनि सिगां गिलासे जुदि गाइखेर लोङो देहाया थिग थागोन आरो लोगोसे बे गिलासे गाइखेराव दुंब्रुद बे गिलासे गाइखेराव हालदै गोथां देनानै होनांगौ हालदै गोथांजों गाइखेरजों सानफ्रामबो लोंनांगौ जेरावखि थाङा जेरावखि थाया आङो देहाखौ मोजाङै लाखिनो जोथोन लानो नाजायो मानो होननानै बुङोब्ला आं फोथायो हेल्थ इज वेल्थ देहायानो धोन दिनै आङो दिल्लीयाव दंफैयो बे दिल्लीनि बड'लेण्ड भवनाव थाग्रा आब'मोन आदामोन फंबायमोन बिनानावमोन गासिबो क'क्राझारनि बांसिनानो क'क्राझारनि दिनै आंनो बिसोरो हराव होफैदों नै गाइखेर गिलासनै गाइखेर बेखौ आं दा हराव लोंगोन देहा थायोब्ला गासिबो मोजां थायो गोसोआबो मोजां थायो देहा थायोब्ला रंजा खुसि जानो हायो देहा थायोब्ला दावबायनो हायो मोजां खामानि मावनो हायो मोजाङै उन्दुनो हायो नाथाय देहाखौ मोजाङै लाखिनो थाखाय जानाय लोंनायखौबो मोजाङै लाखिनांगोन मोजां जानांगोन मोजां लोंनांगोन दिनै जों नुदों उन्दै गथ'फ्रानो निसा मुवा जानाय निसा मुवा लोंनाय निसा मुवा सोबनाय जायनि जाहोनाव बिसोरनि देहायाबो गेरेबलांदों जायनि जाहोनाव बिसोरो फरायनायनिफ्राय लोरबां जालांदों जायनि जाहोनाव बिसोरो फरायनायावबो लोरबां जालांदों मोजां आदारखौ बासिनानै जानो रोंला गासिबो फरायसाखौ आं खावलायगोन निसा मुवानि जायगायाव निसा मुवा लोंनायनि जायगायाव सानफ्रामबो जुदि हराव ओंखाम जाखांनानै बा उन्दुनायनि सिगां गिलासे जुदि गाइखेर लोङो देहाया थिग थागोन आरो लोगोसे बे गिलासे गाइखेराव दुंब्रुद बे गिलासे गाइखेराव हालदै गोथां देनानै होनांगौ हालदै गोथांजों गाइखेरजों सानफ्रामबो लोंनांगौ बिदि लोङोब्ला देहाया मोजां थायो एनार्जि मोनो बोलो मोनो आरो आङो साफ्रोमबो नोंथांमोननो फोरमायनो सानदों सानसेयाव आङो 13-14 गिलास दै लोङो आङो जेरावखि थाङा नैबे फ्लाक्सखौ आं लाखायो बे फ्लाक्सआ 1 लिटार 500 ग्राम थामहिनबा 1.5 लिटार दै थायो आरो बे फ्लाक्सआव आं दै गुदुं लायो बे दै गुदुंखौ आं जेरावखि थाङा आं लोङो फुङाव सिखारनाय लोगो लोगो आं गिलासे दै गुदुं लोंगोन बेनिफ्राय आङो एक्सारसाइज ब्याम खालामगोन गेलेखांनानै आङो दुगैखांनानै गिलासब्रै दै लोंगोन बेनि अनगायै सानसेयाव गासै 13-14 गिलास आं दै लोङो दै लोङोब्ला दै गुदुंखौ लोङोब्ला देहाया थिग थायो आरो फुंनि समाव गावनि उदैया साफा जायो बेनिखायनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ आं खावलायदों गावनि देहानि मोजांखौ गोसो होनांगौ गावनि देहाखौ माबायदि मोजां लाखिनांगौ बेनि सोमोन्दै गोसो होनांगोन जानाय लोंनायफोरखौ थिग लाखिनांगोन